Wah, बेसे बुरजा मोनबोखो? माबोरै जनाय? हो? बिदिसो होमबा? बांसिन हमनाय ना सारनाय नोंसोरलाय? सारनाय गोजासो? बिगासा बेसे बुरजा मोनदों? ना जमा सारदों? सानैजों जमा ओमफ्राय नाखौ रानबाय? ना सारनो थांदोंमोन आरोना लोगोफोर इसोरो ओमफ्राय दा नै नायनि र' बेसे मोनबोखोथाय दासो ओंखाम ओंख्रि संखांदों आंबो नाया गेदेरानो संनै मासेया मा नायो बारलि ना दे नैयाव लखबनि अ माय गड मानसिनि अबस्थाया लखबनाय बिकासनि इदि माथाम हरबाय इदि माथाम आं इखिनिखौ लाबोबाय जागोन दे फिसा फिसाखौ सामब्राम एवनो हागोन ओमफ्राय नैखौ माबानो हागोन ओंख्रिफोर संनो हागोन ओरै फोस्लांलाब्रा इखौनो ओरै फोस्लांला होमबासो नुगोन ओमफ्राय मासेखौ थिखां मास औ मासे नाखौ सोंगासिनो उनाव मा लाबोदो होननानै भिडिअ लादोना फट' लादोलै भिडिअ र' थाम्बनेलनि लागोन आङो ओमफ्राय फट' लानायनि मान गोबाव लाबाय दंलै लाबाय दं माइसे अथ'यज' जाबाय दे हरदो मुला लाबलायबाय नै मैथा बांगाल मुला ओमफ्रायलाय माथ' बेबो मैगङानो सब मैगङानो गोजा आलु गैया आलुखौबा लाबोआखै ओमफ्राय नै बिथिंजा हौवाया आंना ना एवगासिनो दङ हालदै लगायखाजोबना लाबाय नायलाय इयावनो मानि थाखाय इदि लगायजोबखो नोङो रोंबासो ना एवनो इसोर रोंबासो ना एवनो होनलायबाय आंखो ओमफ्राय एथ'ग्रि नालाय सोरथो संनानै एवनानै जाहोखो दिनै आं एसे बानाय मोननायखाय गावहा एवबाय इखौनोबा एकदम रोंबासो होनलायथारबाय बिदि जायो सोरबा ओमफ्राय नै ओंख्रिया जाहैबाय थास' एकदम लाथा लाथा संदो बानलु गोथां गैयामोन बानलु गोमोनखौनो देना होदो र' आङो मिथिबाय मा खालामनांदो दे दिनै आं बादो एसे हौवाफोराबो अननांगोब्रा अबेबा बायोना आंबो नोंनि संनाय जानो लुगैयोना मालाबा सानफ्रामबो आंनि संनाय जा ओंखायनोथ' एवफ्रामना दोनबाबो ना मोनजागोन ना ओमफ्राय उनाव ओंख्रि ओंखामथ' मोनखाजोब्बाय नालाय दा ओमफ्राय मा होनो बिराद बादो आङो दिनै दुरबल मोनगासिनो दङ मानोबा लोमजायांदोसो ना मायांदोसो बेसे बुरजायावनो दंबावो ना फिसा गावनो सारना लाबोबाय गावनो एवगासिनो दं दायो नाखौ अ नोंनो सायद' आया आं इखौसो सायदो होनना फैदो माला सायब्रबखो नोंलाय ना आं मुनुखौ थुखैबाय थाबा सायद' दे थेंक इउ र' अनबाय आं नोंखौ अनबाय आं नोंखौ होनबाबो मिसा बाथ्रा होनोलै olok-olok di menu husband-a na एवगासिनो दङ ओमफ्राय आंहा दाउ आदार होखाबाय ओंखाम ओंख्रिखौथ' आंनो संदो ओमफ्राय दा नाखौ बियो दिनै जाया एवफ्रामनाल' दोनगासिनो आरोना नाखौ जाबाय थाथोंसै दाउआ मुनु खाथियाव थांनाङा दे दाउ बिमाया रांखिंथारियो सेलौ सेलौ मास फाजाथ' हैसिना नाय सेलौ साम आमी सेलौ आमी साम हैसिना नाय जाबाय जाबाय अ एवखांबाय नै नाथुरा आंनि
이래 마트 그래. 봐. नोंनि अननायाव हरबाय आरो थेंक इउ सबनिया थेंक इउ आंनि जिउ एखेबारे ओके ओके आंबो थांगोन क्या हुआ क्या हुआ क्या हुआ मा खबर मा खबर मा खबर ओइ माइसुंब्रेव माइसुंब्रेव ओइ माइसुंब्रेव ओइ थिखांनो हाया नोङो उठाओ ओइ कियान बा सांग kata siate पानी पूरी मुनु पानी पूरी आनबा दे पानी नहय पानी पूरी अ ए माबा एकदम हमथाथ' दय माबा हाबनाय मा हाबदो रजं मायाव रजं हाबदो स हे ओमफ्राय मा बुस्थु इयो नै मानि सुयो नों लानाया मानि सुयो नारेंनि सुजायो र' फिनजेरना होनि आङो फिनजेरा ini hilang sudah bisa eh irona are ada dia इफोरखौ बाद हो पानी पुरी लाबो होन आनिबि nanu क्यों क्या nana पानियान पानी पुरी पानी आनिबि होनबाय दङ इयो पानी पुरी मुनु दुस्त जाबायलै इयो माइसुंब्रेवा इनो सेन्देल गारनो नागिरदों नोंनिखौ ए गारना होबाय नायलाय हे कुल नैनो हे पेलाई दिले सेन्देल तो नापाय নহয় এনেকা কৰিবা ক'ত যাবি जालायबाय नायनाय बु दखान যাব दखान थांगोन आबैया अबाव थांनो जालायबाय इनो सोरबा बेग लानाय नुबानो सोरखौबा दखना गाननाय नुबानो ক'ত যাবি जाखायो ক'ত যাবि दखानाव थां दा आबैया दखानाव जा दायो थांगोन मेथाइ जानो बेलासियाव मा लगायनो नागिरदों थाव दहायनो फोनना होखांबाय आं थुखैनानै मा इयो मुनु কি হয় এইটো কি হয় কান ক'ত লয় এইটো ক'ত লয় এইটো ক'ত লয় ক'ত এতে লয় সৰু চলি কাণত নলয় দে मुनु এইটো ना हमनो थांनाया होमबा नोङो इदिसो सुहाबजालायनानै फैबाय रजं ना सु लामा खिखारलांबाय मुनुआ थांफानो नागिरदों खोमा बेबायदि मुनु बा बे गय दोननायाव थांलाय फैलाय थखायाव थांफानो नागिरदों इनो गावासो सिगां गाखोबाय इनो स्कुटियाव ओंखार मुनु ओइ पानिपुरि जानो थांगोन जोङो मुनु पानिपुरि जानो थांगोन फै वा थांफानो नागिरलायदोंमोन आरो इयो बाय बाय आबै होन हे सेफायजोब्बाय इयो सेस मा खालामखो नोङो सेस सेफायजोबसिगोन इयो थांबाय दखानाव